मोजां मोनदों खारन जोङो बे दोलोआवनो गोबाव सम खामानि मावनानै थांनाय बिपिएफ दोलोनिनो जोङो स्टार्टिंनिफ्रायनो जों खामानि मावदोंमोन। दा गावनि न'आव गाव फैफिननाय बायदि मोननानै निजानि न'आव फैफिननो मोननाय बायदि मोननानै आं गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो गोबां जोंनि जिनोखि गारजेन आन्दलन समनिफ्रायनो जाय बिथांमोना जोंखौ दैदेनबोदोंमोन, जाय बिथांमोना जोंखौ फोरोंबोदोंमोन, जाय बिथांमोना जोंखौ आखायाव हमनानै जोंखौ दैदेनदोंमोन, बिथांमोनखौ लोगो मोनफिनजोब्बाय, गोजोननाय मोनदों। फैगौ समफ्राव जोङो ज' आरो खामानि मावलांफिनगोन खारन जोङो 94निफ्रायनो बिथांमोनजों खामानि मावबोनो मोननाय जे मोनसे समाव दा बेखायनो बिथांमोनखौ मोनफिननानै लोगो मोनफिननानै आं गोसोखौ गोजोननाय मोनदों। क्रिटिकेल दा दङ, गैया नङा दङ, खारन बेयाव माने बहुद सहस नङा आरोखि, मोनफ्रोमबो दलनि थाखाय सहस नङा। बाव माने बयबो सेस्था खालामलायदों, एनडिए हिसाबै आसा थिदों, हयथ' गुबुन दलफ्राबो सेस्था खालामबाय थादों, नुबाय थादों आरोखि, खिन्थु दासिमहालागैबो आं क्रिटिकेलखौ एसे नुदों आरोखि, एसे चान्सआ दङ आरो चान्सेस। जोङो हाग्रामा सार बुंनाय लोगो लोगोनो जेरैहाय फरगिभ एन्ड फरगेट, क्षमा खालामदो नागारलायदो, आरो जोङो गोदान बिटिसि दानायनि जि प्रस्तुति खालामबाय थादों हाग्रामा सारा, बेयाव हाग्रामा सारा जोंखौ डिस्ट्रिक्टखौ निर्देश होदों जे रावखौबो जेबो बुंनो मोना, बयखौबो बोजबनानै लादो, जोङो खौसे खामानि मावनोसै ग्रेटार मोनसे बिटिसिनि सार्थआव। बेयाव बिटिसिआव गोबां जाथि जनगोष्ठीफोर दङ, बिसोरनि सार्थआव आरो जों बयनिबो सार्थआव, उन्नतिनि सार्थआव, डेभेलपमेन्टनि सार्थआव बयखौबो हांख्रायनायखाय जोंखौ निर्देश हरनायखाय हाग्रामा सारा जोङो बिथांमोनखौ लिंदों आरो बिथांमोनाबो दिनै खोनासंदों, खोनासंनानै जोंजों लोगो लाफैदों आरो आङो डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जानानै बिथांमोनखौ बरायनानै लादों। बेवहाय जेबो माबा मोनसे जेबो कन्डिसन बिथांमोना होआखै, उइदाउट कन्डिसन जयैनो बयखौबो हांख्रायदों आरो जयैनो मावलांगोन। जाहोना बिथाङा नुदों, गावनो स्वीकार खालामबाय जे दानि हाग्रामा सारनि जि नेतृत्वआव बिटिसि, बे बिटिसिनि खामानि मावनायफोरखौ बियो नुदों आरो जि एकर्डनि माखासे दफाफोर बिटिआरआव थालांनाय, बेखौ गभर्नमेन्टजों थायाबाथ' मावनो हानाय नङा। बिनिखायनो बियो नुदों, लेखा गोरों मानसि आरो गावनो मोनसे समाव संगठन दैदेननाय मानसि हिसाबै जोंनिख्रुइ बिथाङा साबसिन बुजियो, सोरजों थायोब्ला मोजां जायो, सोरजों थायाब्ला मोजां जायो, बेफोरखौ गावनो बुजियो। दा बिनिखायनो खम समनि गेजेराव नैबे 4 मासनि गेजेरावनो आरो जोंनि मावनायखौ नुदों, गोबां खामानि हाग्रामा महिलारि सारा मावबाय, जोंनि सिबा बेफोरखौ नुदों आरो बिजों थायोब्ला फैफिनोब्ला जोंनिनो खामोन, बिथांमोना जोंनिनो खामोन आरो गावनि न'आवनो गिदिंफिनबोबाय आरो जोंबो वेलकाम खालामनानै लाबाय। दिनै दैदेनगिरिल' हाबगोन, बाखि गासैबो बिथांमोननि जिनाखि सुबुंफोर, बे सुबुंफोरा फल'वारफोरा लासै लासै जेरावबो हाबगोन, गाबोननिफ्राय सुरु जागोन आरो जेरावबो हाबबाय थादों। मोनब्रैबो समस्थियाव जोंहा जामनाय गैया, खिन्थु बारायनाय दं। गामिखे गामि हाबदों, रायजोफोर फैदों, दा बेयाव जोंहा जामनाय गैया, खिन्थु फुरा बारायनायसो दं आरो जोंनि माबायाव दा भटारा बारायदों, गोबां बारायबाय। चिराङाव इउपिपिएलआ दुरबल जागोन नामा बेफोरबायदि थासारिखौ नुयोबा? दाथ' दुरबल जाबायना, मेन मानसियानो फैबाय, सावरायग्रा बायदिया मेन रल लादोंमोन, सासे बियो एक्स जिएम जाहैबाय, बेनो फैबायबा दुरबलथ' जाखागोन, दुरबल जागोन। आरो बिथांमोननि जायगा अफिसफोराव नायदो, अफिसफ्राव मानसि गैया, बिथांमोना खमायलांबाय, पाब्लिकफ्राबो फैला। देरहानाया एखेबारे 100% खाथां जाबाय। आङो दाखालिबो बुंदों, खमसे खम 50-60 हाजार, 40-50 हाजार बे मोननै अपसनखौ आं दोनदों। बिनि माबायाव जोङो देरहागोन, डिफारेन्सआव देरहागोन।